आंबो संसाराव थाङा होननानै आसा दङ जाहाथे बिमाखौ खानि हिसाबै आबार लानो थाथों आंनि फिसाबो संसाराव आं जोबोद दुखुआव गोलैबाय जेरैबो लामा आन्दायनाय बायदि मोनबाय आङो खुलुमबाय लोगोफोर मोनसे दुखुनांथाव भिडिअ आङो दंफैयो दिनैहाय मोनसे गोथौ गामि होननांगोन बेयो जोंनि ओनसोलनिनो आनन्द बिटिनि भिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे जनता एरियानि नैबे गामि दा बेवहाय मोनसे दुखुथिया नखरनि उसुबिदायाव आं दिनै सौफैदों बिथांमोन हांख्रायनायखाय दा नोंथांमोना खोनासंनानै ला बिथांमोनहा मा उसुबिदा एबा मा दुखुजोंहाय जिउ खांनांगासिनो दं मोनसे जोंनि बर' नखरानो जाय नखराव आं दङ बे नखरनिनो सासे फिसाजो जाय हाबा जाहैबायमोन नाथाय मोनसे बेमाराव गोग्लैनानै दा गावनि बिमा बिफाजों फैफिननो गोनां जादों बे जाहैबाय 1 नं बालाजार जनता एरिया चिरां डिस्ट्रिक्ट आनन्द बिटिनि भिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे गामिनि बेवहाय दुखुथिया मोनसे नखर आदा जिस्केलनि नखर नैबे जादों आदा जिस्केल बेनिफ्राय आदा जिस्केलनि हिन्जाव जाहैबाय बे बेनिफ्राय बिसिनि बे फिसाजो माने नैबे फिसाजोआ सुजुता बसुमतारी बिथांजोहा सासे गथ'बो दङ नैबे अन्थाव बाथाव सासे गथ' दङ नै बानानै दङ बिबौआ मा नाम बाबु नोङो हास्थाय दा नैबेबायदि गथ' खांनाय गथ' फेदेरनाय समावनो सुजुता बसुमतारीहा बेबायदि गावनि जिउआव जोबोद दुखु अबस्था जानानै दङ माने मोनसे बेमाराव गोग्लैसोनानै दङ जाय बेमारखौ डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला किडनिनि प्रब्लेम होननानै फोरमायदों नाथाय बे दुखुथिया नखरहा बेफोरबायदिनो सिकित्सा खालामनो फाहामथाय लानो थाखाय बिसोरहा माने आवगायनो हाया जानानै दं आवगायनो हायाखै मानो होनोब्ला बिथांमोनहा नखराव लाइ लथर फानजोबनो गोनां जाबाय बिथांमोनहा डक्टरनाव लेंहरफिननायाव आरोबाव थांफिननो हाया जानानै दं दा बिथांमोननि दुखुखौहाय नोंथांमोना एसे नायनांगोन नोंथांमोना अनहरनांगोन बेसे गोबाव जाखो बिनानाव बेबायदिया नोङो मास मोनथाम ना मास मोनथाम बेबायदिनो लेलाय मास मोनथामनि उनाव बेबायदिनो ओरै सिकित्सा लादोंमोन बिनि गेजेरावहाय माने दा रिपर्टनि बायदिब्ला माने बिथांमोनहा मा होनहरदोंमोनलाय डक्टरा किडनि प्रब्लेम ओमफ्राय मा अपारेसन खालामनांगौनि खोथा बुंदों नामा अपारेसन खालामनांगौ होनदों ने दा बिथांमोनहा माने आयुष्मान कार्डना प्रसेसआव दङ दासिम जाथ'वाखै बेनिफ्राय आयुष्माननि हेफाजाबखौ लागोन दा बिथांमोनहा गैथारि जाबाय दा गैथारि जानायखाय गावसोरहानो खरस एसे गारग्रोनांगौ जायो बिनि उनावसो हस्पिटालाव सौहैयो दा गोजान जायो हस्पिटालफ्राबो जोंनि जायगानिफ्राय खारन बियो मोनसे गोथौ गामिसो बेनिखायनो बेफोरबायदि आवगायनोनो बिथांमोनहा दा थाइसेबो गैया जानानै थानायखाय नोंथांमोना थाइसे थाइनै हरोब्ला बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोनगोन बेखौ आङो मिथिगौ दा मा खावलायनो सानो आदा सोमदोननि इउटुब चेनेलखौ माबाग्रोबाय बरायग्रोबाय आरो आंनि बेरामा बिदिनो किडनि प्रब्लेम जादों अन्नानै रायजो राजाफोरा आंखौ अन्नानै थाइसे थाइनै सहाय खालामहरदों अन्नानै आंनि हा हु गैया जेबो आरो हौवायाबो बेंगालराव थाहैनानै थाइसे थाखाबो गैला हरजोब्बाय बिदायाबो हरबाय दा आंनियाव थाइसेबो थाखा गैला आंखौ दा हैनोहाय अन्नानै रायजोफोरा थाइसे थाइनै थाखा हरला गोजोननाय मोनगौमोन आंबो संसाराव थाङा होननानै आसा दङ बेनिफ्राय नैबे जाहैबाय नैबे सुजुता बिनानावनि बिमा गावबो खानि मेगन नुवा ओरैबायदि दुखुथिया अबस्था दुखु बेजों लोगोसे फिसाजोनि बेफोरबायदि जानायावहाय आंबो नखरनि बिमा जानानै मेगन नुवा संसाराव जेसेबां इसोरजों सोरजिजानाय मेन्दा फिसाफोर दं बिसोरनि अनसुंथाइ हरनायजोंनो बे आंनि फिसाखौ आं मेगन नुवाब्लाबो आंनि फिसाखौ आं मोजां लाबोनो हाथोंसै जाहाथे बयनिबो अनसुंथाइ हरनायजोंनो जाहाथे बिमाखौ खानि हिसाबै आबार लानो थाथों आंनि फिसाबो संसाराव आंनि फिसाखौबो संसारनि आइ आफाफ्रा अननायजोंनो जेन जा हरनो अनसुंथाइ बेजोंनो आंनि फिसाबो थांना थाथोंसै आरो आंखौहाय जोथोन आथोन लानो बिमा अन्द खानिखौ संसार सैना थानांनायखौ जोथोन आथोन लानो थाखाय आं बेखौनो लुबैयो अननानैहाय बेनिफ्राय नैबेनो जाहैबाय बे बेमारि बिनानावनि बिफा माने ओरैबायदि खस्थ' सोलिनांगासिनो दंखायो माने गावनि बिसियाबो जाहैबाय खानि आरो गावनि फिसाजो असे आरो बिसौ दं बिसोरखौहाय माने नायनांगौ नखर सोलिनांगौ ओरै लामा आन्दायबाय बेस्रा आंनि फोरमायनाया दा बेनो आं जोबोद दुखुआव गोलैबाय जेरैबो लामा आन्दायनाय बायदि मोनबाय आङो
दा बे आंनि फिसा हिन्जावखौ एसे सिकित्सा खालामनो थाखाय संसारनि आइ आफानिफ्राय आं अनसुंथाइ एसेसो मोनो खोमा होननानै आं दा नैबे जावायसिखौ लिंहरनाय जाबाय। बेनो आंनि बुंनांगौआ। दा नोंथांमोना जायफोरा अनसुंथाइ हरनो गोसो जादों, गोसो गुदुं, अनखांनो लुबैदों नैबे दुखुथिया न'खरखौ, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होबाय थानाय जिनाखि एकाउन्ट नाम्बार बेयाव नायनानै एसे खस्थ' खालामनानैब्लाबो नोंथांमोना एसे अनसुंथाइ हरगोन होननानै आङो मिजिंथिबाय। आरो सिगांनि माखासे बेबायदिनो बेमारिफोरनि अनसुंथाइ बिनायनि भिडिअफोराव माखासेफोरा बुंदों आयुष्मान कार्ड एबा सरकारनिफ्राय फेसिलिटिफोरखौहाय लानो थाखाय। नाथाय आयुष्मान कार्डखौ इउटिलाइज खालामनो थाखाय, बाहायनो थाखाय माखासे प्रसेस थायो। दा बे प्रसेससिम सौहैनायाव आरोबाव गोबां खरस जायो। दा बेफोरबायदि खरसफोरनि थाखाय दा बिथांमोनहा आवगायनोनो थाखा फैसा गैया जादों। बिथांमोनहा थांबाय दाहायबाय, चेकआपआव थांबाय, रिपर्टआव मोनबाय किडनिनि प्रब्लेम। दा सेकेन्ड टाइम डक्टरा लेंहरफिनबावदोंमोन आरोबाव, नाथाय बिथांमोना थाखा फैसा गैयिनि थाखाय आवगायलांनो हायाखै। नैबे अबस्थायाव दङ नैबे मोनसे दुखुथिया बर' न'खर, रिजिस्केल बसुमतारिनि न'खर, जायहा माने गावनि असे हिन्जावआबो आरोबाव खानि